बेलेखनो वाना खामियाव गाइसे भिडिअ जोंहानि दल बा गाइसे चेलेन्ज खालामनानै जे गाहाम हामिया ससियेल मिडियाव जे ताबो चलि दंमोन गुबैनि दाता बै हामियानो दा सापर्ट खायखौ गाहामनो नायखौ अबायके गाइसे कन्टेन्ट खालायनाय हिनि मियाव भिडिअ खायखाजों आबो कुनु टाउन बिसिं याबो खेजुर बागानसै जोंहा जागो रानी पुकुर पारगानाव भिडिअ खालामनानै तांनि ताबो ससियेल मिडियाव गोबां मा दङ जे हामिया खालायमानि अबाय हामजालायमानि थैनानै माराव बाट अ जराव बै हामिया मानसिनायखौ गाहाम खबर बा नांगौमानि मानिनो जों गैया शुद्ध हामिया खबर बारे खायलायो आबो खायलायो माने हामिया दंमोन नुगौ हामिया दंमोन सोलो केबा वा नामा सिंजाखौ बाहाय जे आं फरक बायनो अबोरि रिखा जे जों आंनि दल बायकनै जे भिडिअ खालामनि अबो किसा आपलोड खालामगोन नायगोन बर'राव साबनो सापर्ट खालामो बेसेबां बर'राव गाहाम नायै 98% सापर्ट थाया 2% इरेस थाया बाट अब कुन मेटार खाया अब जस्ट कैसे कन्टेन्ट बगै खायनाय हिनि खामा बुया जस्ट एवारनेस साइक्ले कैसे भिडिअ खायमनि जों चिन तलबाय चेलेन्ज नावै बिन मुखा जस्ट ताई ओ बायनि तुते के जे भिडिअ आपलोड खायमन परे रक्सा चिनि बुकुगो बो यूट्यूबर रि एपर टाइम बायरे नखा जों वान सम याबायथु बायरे नंनाय हिनि गेचें दो बाय आसतो वान आवो जों ताम खाया अबा हेकेले चालायग्ला खान नंबर बाहामिया होननाय खानि वान सगै अबिलिनो जों बायरेनो दाइसा फुंखै किसे खायरिखा केबा खरकसा चिनि बुकुग जे बो यूट्यूबर आसो बायरे पेमेंट करे ताबो बै हामिया वान सगै दंगा फियाबो जस्ट एंटरटेन बागै खायगा बाट सीरियस का खायमानि बर' रक गाहाम दनाय हामिया अबो सायमाना बागै दिनै आबो निबागैसे ओ भिडिअ खायमानि केबा बिसिरबा गाहाम नायो गाहाम सपोर्ट खायगा हायपनो जों गाहाम खबरनस नायनो नांगौ हामिया खबर नाया जे हामिया खबर नांगौ जों तामो आपनो जों बाहेर खायले जाया एक्चुअली बाट दिनै गोबां बर' गाना नेगेटिभ वान सग मानो अब आंखौ नंजाया बाट रियलिटी जे चलि दंमोन ओ भाई ओ एकटा नुखा गाबोन बगै अबो रुबै गोबैनो ओ भाई यं चंमोन बगैनो दिनै ओ भाई नायजाखाना दिनै हागावो जों भिडिअ खायजाखा ओके आंनि दल सारो राजे जे नोंथाङा एबो साइडि जे गोबैको खाय गोबैनो वान सग जे सुसाइड खायनायनि एक्चुअली अब जस्ट नर्माल भिडिअ से उना सुसाइड खाया जस्ट अब आंनि बायनो छुट्टी के कैसा भिडिअ रि रिखा जों दल बायकनि चेलेंज ना वै ताय अब कैसा अब भाई उनि बायरार थांगा जे बायरार आसक के भाई के उनखा जे वान मसिन से बायरार नि थांगा एन बाय बेलेखनो तम सानाय जतन थानियो न अब सीरियस तानादि अब जस्ट कैसा मेसेज होना नाय माने जे गाहाम हामिया बुजुबै कक सानानि सोंनानै बगै अब्लरि मासे कियाबा बाक्सा गोबां नेगेटिभ वान सग बानायना काजारि बाट ऊपर मेसेज कुनो हामिया गरै अब जस्ट फेक सी कैसे गोबै कक बाहायके सागाके बै बिसेस सानो हनै साइमानना बगै ओ भिडिअ खाय जामान दे हामबाय जतन सोशल मीडिया प्लेटफॉर्म फेसबुक फेक भिडिअ कैसे सनामै ताकु खरकस ताबुक भाइरल अंगै टंखा बबिनि अ फेक भिडिअ लामा बसावै कापसै करखाय ब्रिमासना हामजागै बिनि बागै ब ताबो बुते हाय हामिया कन्डिशन ताई थैनायनि मतन अवस्था ओ हनै ब आ भिडिअ सामानि आ भिडिअ जेफुरो फेसबुक भाइरल अंगमानि परे यूट्यूब भाइरल अंगमानि परे हंकाय अ ताखुक ताबुक ताइसा भिडिअ कताल सनामै ब लोकरंनि बुसकांगो फायके ताई बक क्लियर खाय सापाके जे आ भिडिअ बो जे लामा कचारा बसावै कापसि कर अंगमानि आ भिडिअ जतो फेक ताई लोकरक जे आ भिडिअ नगै बनो वानसुक तंमानि थै रगो मानो हमानि आमरक जतो फेक खनै ब सावै खोनारका ताई ब साका आम कायसा ब अवेयरनेस नि तैसि भिडिअ सनामु हनै तामनि हंकाय ताबुनि दिनो गाहाम खबर दा बिसु बुइनायखौ हामे खबर दा बिसु नायखौ खनै ब कायसा अवेयरनेस नि बागै आ भिडिअ सनामु हनै ब बिनि ताबुक भिडिअ कतालो साइ खोनारका खानारबा खनामा खाना बिनि अ जतो कक सामारक हंगाकाय नरक अ भिडिअ नुगै चाजाखाबा आनि चैनल सब्सक्राइब खादि मते हाइते कताल भिडिअ रक मानानि बागै।